हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै जोङो बेलासि मानासाव बेरायनो थांदोंमोन आरो ओरैनो न'आव थास्लायस्लाय होननानै बार जानो थांदोंमोन। ओमफ्राय फार्स्ट थांगोदानावनो जोङो मै नुखादों, ओमफ्राय दावराइ नुखादों आरो ओमफ्राय बेनि उनाव ससे थांनानै मैदेर फिसा नुबाय आरो खाना दोननाय। ओमफ्राय बेयो एसे गिदिरमोन, ओमफ्राय मासे दंबावोमोन, बियो सप्तासेफोरल' जादोंमोन आरोना, माथाममोन नालाय। ओमफ्राय आङो बै फिसाथारखौ लायासै आरो भिडिअआव, ओमफ्राय बेखौ आन्दोआव खाना दोनखादोंमोन नालाय। ओमफ्राय नै मासेखौ नायहैबाय आरो बेयो एसे माने दा फार्स्ट नुनायनिख्रुइ एसे फिसासिनमोन आरो। ओमफ्राय बेखौ नायना फैबाय आरो जों मानैखौल' नायबाय। ओमफ्राय मासेया न' उनथिंजायसोमोन खाना दोननाया। ओमफ्राय जोङो नायहैयासै आरो गोजानाव थांला होननानै। ओमफ्राय मा खालामबाय थादोंमोन बा अन्थावथावनो नायलाय, माबा गेलेबाय दंमोन खोमा बेसोरा। ओमफ्राय आङो थांबाय आरो दांबाय आरो आङो अन्थावथाव दांजाबायबो, जि मोजां दांजाखाबायलै अन्थावथावनो। ओमफ्राय आङो दांबाय, बिलिरलायबाय आरो आङो दांनानै। ओमफ्राय मोदोमा एसे गोरा दे लोगोफोर मैदेरनिया। ओमफ्राय आं फार्स्ट टाइम आं दांफेरनो मोनाखैमोन आरो। ओमफ्राय जोंजों फैफानो आथा सिथा खालामबाय थाबाय आरो इयो, ना गेलेगौसोमोन ना मागौसोमोन। ओमफ्राय ससे फैफाबायबो आरो बेसोरा। ओमफ्राय खाना दोननाय अबाव फैनो हानो। ओमफ्राय जोङो फैबाय आरो फैनानै आङो फटक लानो होननानै सानदोंमोन। ओमफ्राय मालाय जायगाखौनो मोना नायलाय, माबायदि फटक लाबाय दं आरो मानसिफोरा। ओमफ्राय आंहा गैया, लानो मोनासै। ओमफ्राय भिडिअखौनो लास्राबाय आरो आङो। ओमफ्राय गावसा उनथिंलाय सिगांथिंलाय थानानै नायलाय दलर थाना होलायथारदो बेसोरा अन्थावथावनो मैदेर फिसायाबो, जेन बुजिखानाय आरोना। ओमफ्राय अबयसे बुजिबायानो खोमा। ओमफ्राय आङो दांनाय नायबाय आरो फटकबो लानो मोनासै नालाय, उनथिंनि मोदोमखौनो दांनाय नायबाय आरो गोरारा आरो। ओमफ्राय उनाव आङो सानबाय बिसोर लाखांबाथाय आं फटकखौ लागोन होननानै। ओमफ्राय बिसोर जायगानिफ्रायनो थाङासै, आंखौ फटक लानोनो चान्स होआसै आरो। ओमफ्राय आङो लायासै आरो भिडिअखौनो लास्रानानै फैबाय आरो। दांनो होसोबावदोंमोन आङो, ओमफ्राय दांजायासै बेसोरा। ओमफ्राय बिसोरबो नायनाय फटक लानाय माखायानो खारलायो गिनानै। ओमफ्राय जोङो बिदिनो ससे थांबाय आरो, ससे थांबावबाथाय मानसिफोर ज' जानाय नुबाय। ओमफ्राय मा नायदों सानबाय। ओमफ्राय दानि इयायबो माने मैदेर दंमोन आरोना, मैदेर मानै, हाथाइया नायनाय मैदेरनि हाथाइया माबायदि नायदो लोगोफोर, मैदेरनि हाथाइखौ गोलावथार। आङो नुनानै गिबाय आरोना। इनि नायनाय महननो, इनि नामा महन। ओमफ्राय आरो इनि खाथियावबो मासेमोन आरोना, इयो गोजानाव दंमोन। ओमफ्राय आङो एसे भिडिअ लानानै जुम खालामनानै दिन्थिबाय आरो। इयो देरसिनबाबो इनाव हाथाइ गैयामोन आरो लोगोफोर। ओमफ्राय नैबेनाव हाथाइया जि गोलावमोन आरो। ओमफ्राय आङो खाथियाव थायासै गिनानै। ओमफ्राय मानसिफोरबो दंमोन ना आरो। ओमफ्राय नायनानै भिडिअ लाबाय आरो आङो। ओमफ्राय इनि मासेया फैबाय दंमोन आरो खाथियाव। ओमफ्राय आङो भिडिअखौ ससेल' लानो मोनबाय नालाय, ओमफ्राय बेखौनो जरायनानै होबाय आरो भिडिअखौ। ओमफ्राय इनि नायनाय माबायदि खोमा सिबै फैबाय दङ नायलाय लोगोफोर। ओमफ्राय आङो जि अन्थावथाव गाखोनो लुगैबायब्रा, अननोबो ओंखारो, ओमफ्राय गियोबो, ओमफ्राय गाखोनोबो लुगैयो, बिदि जाबाय आरो आङो। ओमफ्राय अबाव मोननो गाखोनो लुगैमालाय, इनि मालाय लाना थांबाय महनखौ। मानसिफोरा थालिर जासिदोंमोन आरोना, ओमफ्राय थालिरखौ होनो होआसै, अरो होननानै होनो होआसै। ओमफ्राय गावसोरखौ खानाय सिखलखौ माबायदि खुगायाव सोलायना लाना थाङो आरोना। महना जि खारा थाबायबाय आरो इनो नायलाय। ओमफ्राय मासेया माने लासै थाबायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामना हो आरो साबसक्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।